बे समाव जों कक्राझार जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि मानगोनां आफादगिरि टिकेन्द्र बसुमतारी सारा जों आरो गाबोन जिहेतुके बाथौ गोथार सान बे गोथार सानावहाय कक्राझार जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम आफादनि आफादगिरि जानानै गाबोन माबायदि कक्राझार जिल्लायाव बाथौ गोथार सानखौ खुंनायनि लाहार लादों नोंथांमोननि कक्राझार डिस्ट्रिक्टनिफ्राय नोंथाङा अननानै फोरमायगोन नामा? बेनि थाखाय जोङो थाग थियारि जाखाबाय जे गाबोन सानसेनि हाबाफारिजों कक्राझार जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि लिंथुमनाय लोगोसे नैबे बाथौ ट्रेडिशनेल एन्ड कालचारेल सेन्टारजों आरो कक्राझार जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमजों जयैनो बे हाबाफारिखौ लादों। दा गिबियावनो सिगाङाव फिरफिला बिरनायनिफ्राय जागायनानै गोथैसि बावनाय आरो गोथैसि बावनायनि उनावनो 10 बाजियाव फुंनि 10 बाजियाव हानजा सुरनाय हारिमुआरि हानजा सुरनाय आरो बे हानजा सुरनायाव गोबां हारिमु हानजाफ्रा बाहागो लाफैगोन गुबुन गुबुन हारिनि हारिमु हानजायाबो आरो बिनि उनावनो 12:30 समाव गेवलां मेल जागोन। बे गेवलां मेलाव जोंनि मानगोनां गाहाय आलासि हिसाबै जोंनि WPTC आरो BC टुरिज्म विभागनि सेक्रेटारि आरो कमिशनार बिथाङा M आंगामुथु बिथांखौ हांख्राय हरदों। बिथाङा नुजाफैनायनि खोथा हरदों आरो बेबायदियैनो गोबांथार आलासिफोर नुजागोन। लोगोसेयैनो बे गेवलां मेलनि मेलखौ बेखेवगोन जोंनिनो जायगानि मन्त्रि मानगोनां प्रमिला रानी ब्रह्म बिथाङा आरो गोबां सानसुमैफ्रा गोबां आफादफोरनि बिबानगिरिफोरखौ जोङो हांख्रायदों आरो लोगोसेयैनो ओनसोलनि गोबां रायजो राजा बावहाय नुजाफैनानै गाजा गोमजायैनो जाफुंसार होगोन होननानै मिजिंथिदों। आरो बिनिफ्राय मोनाबिलि समाव मोनसे जों हाबाफारि लादों जे सेमोनबो बे हाबाफारिखौ लादोंमोन। देग्लाय कक्राझार नोगोरनि जे गोजाम अभारब्रिज बे अभारब्रिजआव मोनाबिलि 5:30 फेग्रा बेसादनि बेरेखायै मोनसे जावरिखांनायनि नेरसोन हिसाबै बेखौ होखारनायनि बादा होनायनि नेरसोन हिसाबै आलारि बाथि सावनाय। दा बे आलारि बाथि सावनायबो हाबाफारि लादों आरो बे जथुमनायनि गाहाय थांखियानो जागोन जे जोंनि गेजेराव जाहाथे बाथौआरिफ्रा गावखौ बाथौ होननानै सिनायथि लानो हायो बेखौ खावलायगोन। मानोना 2021 मायथाइयाव भारतआव सुबुं सानखो सानगोन। दा बे सुबुं सानखो साननायाव बाथौआरिफ्रा जाहाथे गावखौ बाथौ होननानै सिनायथि लायो बेनि थाखाय जोङो कक्राझार जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमा बेनि बागै जांख्रिखांनाय एबा जागरण खालामनायनि फोसावदिंनायनि मोनसे हाबाफारि लाखाबाय आरो बे हाबाफारिखौ जोङो दानिफ्रायनो मिथिं दावथिं जेब्लाबो गौथुमनि मिथिं दावथिङाव जिखुनु धोरोम सावरायनायावनो बे बाथ्राखौ दा फोसावबाय थायो जाहाथे बयबो बाथौआरिफ्रा फैगौ सेन्सासआव बाथौ होननानै गावखौ सिनायथि लायो। मानोना जोंनि थांखियानो जाबाय गुबुन गुबुन धोरोमजों लोगोसे बाथौखौबो गाहाय धोरोमनि सारियाव खोख्लैनो नाजानाय आरो बे गनायथि होनो नाजानाय हाबाफारिखौ जोंना नैबे कक्राझाराव थानाय बाथौ ट्रेडिशनेल एन्ड कालचारेल सेन्टारनि दैदेननायजों आरो जों दुलाराय बाथौ गौथुमनि जयै नाजानायजों बे हाबाखौ गौथुमारि जयै जानानै सरकारजों जगाजग खालामनानै दा नांगौ हाबाखिनिखौ मावगासिनो दङ। आरो आं खावलायो जाहाथे बयबो बाथौआरिफ्रानो बे हाबायाव खौसे जानानै मदद होयो एबा गुबुन गुबुन धोरोमनि मानसिफ्राबो बाथौ धोरोमनि फारसे मान होनानै बेखौ मदद होगोन होननानै